खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 मे 2021 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। इयुनखौ लानानै दिनै सांग्रां जानो रोंगोन। इयुननि थाखाय मोजां खामानि मावनानै दोनखानो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो आरो थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन आरो खुसिनि दैमु बोहैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोजाङैनो जाफुंसारगोन आरो मावफुंनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन।
गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गुबुननि अनसायनायखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानायनि गोनांथि दङ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव आंखाल नुजाथिगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जालांनोबो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन। गोसोखौ दिनै जोबोर दरसि दरसि मोनगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंसारनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोबां बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना बारा मोजां नङा। समाजाव मान हानि जानांनो हागौ। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो
गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां, मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ दिनै बांसिन गोजोननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि अनसायनायखौ मोननानै बांसिन गोजोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोआव गोबां मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।